गोजौ गोजौ बिदि दैखोरा आथिंखौ एकदम बेसांखिनि लेभेलाव दैखोगोन आरो स्ल'लि खालामगोन। खुलुमबाय, आं दैमु बसुमतारी। आं दिनै इन्डियान काथक डान्स लानानै फैदों। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा जोंनि चेनेलखौ लाइक खालाम, शेयार खालाम एन्ड बेल आइकनखौ क्लिक खालामनानै हो। लोगोसे नोंथांमोना आंजों दिनैनिफ्राय काथक डान्सखौ सोलोंलांनो हागोन। गिबियाव जोङो 3 तालखौ सोलोंगोन। 3 ताला जाबाय 16 मात्रा। 16 मात्राखौ जों आथिङाव गाग्रोगोन। आथिङाव बोरै गायो फुटवर्क। बेखौ आं नोंथांमोनजों दिन्थिलांगोन। फारियैनो नोंथांमोना मोजाङै नायना लानो हागोन। फार्स्टआव जों आखाइखौ बिदि खालामना लागोन। लेफ्टखौ बेयाव होबाय, राइटखौ सायाव होबाय। स्ट्रं खालामबाय बडिखौ। बेनिफ्राय आथिंखौ हिसिबाव लाबाय। जों दायो स्टार्ट खालामगोन। एक्सारसाइज 1। गिबियाव जोङो 3 तालखौ खालामगोन। राइट साइडनिफ्राय स्टार्ट खालामगोन। राइट साइड 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 1 माने समाव जों फोजोबनांगोन आरो समावनो जों गानांगोन। दायो जोंहा 16 थांबाय। बुजिनानै मोनदोंना? 1 2 3 4 5 6 बिदि जोङो 16 सिम गाबाय। दायो जोङो भाग गागोन। भाग माने जोङो 16खौ 4 आव भाग खालामगोन। जेरै बोरै खालामगोन नायनो हागोन। गिबियाव 1 2 3 4 लेफ्ट साइड 4 जाबाय। फिर से लेफ्ट साइड में 1 2 3 4 राइट साइड जाबाय। फिर से 1 2 3 4 फिर से 1 2 3 4 1 जोब्बाय ना? ओके। दायो एक्सारसाइज 2 नायना लानो हागोन। एक्सारसाइज 2 जों मा खालामगोन? फार्स्टआवनो आथिंखौ जेब्ला जों 4 जायो अब्ला दैखोगोन। जेरैहाय नै राइट साइडनिफ्राय 1 2 3 4 दैखोबाय ना? फिर से बिथिंनिफ्रायनो 1 2 3 4 थांबाय ना? फिर से 1 2 3 4 फिर से 1 2 3 4 1 जोङो एक्सारसाइज 1 आरो एक्सारसाइज 2 खौ खालामनि। एकदम स्ल'लि खालामनि आरो जों आथिंखौ एकदम गोजौ बिदि दैखोरा आथिंखौ एकदम बेसांखिनि लेभेलाव दैखोगोन आरो स्ल'लि खालामगोन। स्टार्ट। जों एक्सारसाइज 1 आरो एक्सारसाइज 2 खौ खालामनि। गिबियाव जों खालामबाय एक्सारसाइज 1 खालामगोन। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 बे जाबाय एक्सारसाइज 1। दायो खालामगोन जों एक्सारसाइज 2 खालामगोन। 1 2 3 4 then 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 बेखौ जों गाग्रोनो हानांगोन। बे लेभेलखौ जों मोजाङै क्लियार खालामनांगोन। बेनि उनावसो जों स्पिडआव थांनो हागोन। जेरैहाय 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 माने जों दा बेसिक एगुनाव गागासिनो। स्ल' मसननिफ्राय गागासिनो जों दायो स्ल'आव गागासिनो। बेनिफ्राय जों स्पिड बारायनांगोन। स्पिडखौ आं नेक्स्ट भिडिअ'आव होगोन बोरै बारायलाङो स्पिडखौ। दायो एक्सारसाइज 1 आरो एक्सारसाइज 2 को फिर से खनसे खालामबावनि। 1 2 3 4 5 6
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. Then exercise 2. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4, 1. Okay. जों दायो बे एक्सरसाइज 1 आरो 2 खौ क्लियारै खालामना लाबाय बे बेसे हायो बेखौ जोङो प्रेक्टिस खालामबाय थानांगोन बिनिफ्राय जोङो स्पिड लाबोनांगोन थ' नेक्स्ट भिडिअ आङो स्पिडखौ होगासिनो बेसे स्पिडआव थाङो 1 गुन 2 गुन 6 गुन फैगोन नेक्स्ट लेभेलाव थ' दा जों बेसांखिनिखौ मोजाङै क्लियार खालामना लानांगोन आरो बेखौ लासै लासै गाननांगोन अके बाय बाय